Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय ओमफ्राय लोगोफोरनि दासो सिखाराखैनो आङो टाइमा 8 जालायलायबाय आरोना ओमफ्राय दा सिखारनोसै ओमफ्राय रेडि जानोसै 10थासोआव मोसागोन आरो दिनै जोंनिया नै सासेया सिखारबाय मालाय मबाइल नायगासिनो हनै लावदुम दुमनो ओमफ्राय आंहा बादुलि आंनो लास्ट सिखारदो दहायनिफ्रायनो फुजा फैगासिनो बेबो ओमफ्राय लोगोफोर मिया आङो भिडिअखौनो लानो मोनासै आरो आंनि मबाइलदो ओमफ्राय दा बेलेगनिदो लानायखौनो आं लानानै हगारगोन आरोना मोसानायखौ ओमफ्राय दिनैथ' लानो होखागोन होनना सानदों आरो नायनोसै मानसिफोरा आग्लायोना आग्लाया दायो बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर आरो जाय नोंथांमोना दाबो आंनि मोजोमस्रि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो दे आरो नायखांनानै लाइक कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर दे लाइक खालामबा बिदिनो लाइक बुरजाबा आरो कमेन्ट हरबा मोजां मोनो आरो जिबाबो ओंखायनो कमेन्ट हर दे नायखांनानै भिडिअखौ बिदिब्लाथ' दा आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो मोखां सुवाबाबो जानोसैसो आं लोगोफोरनि फुङावनो मोखां दा दुगैबासो डाइरेक्ट दुगैखानोसै ब्रास खालामखानोसै आरोना ओमफ्राय जाग्रोनोसै मेथाइखौ नै न'फोरा जोंनिया लेथ्रा जाजोब्बाय रुमा जाग्रोबावनोसैसो लोगोफोर मोखां सुवागारा सिरायाव नाय होबायहाय मोखां सुवागारा जोंनिया दैयाबो गुसु दै गुदुं लाबोनायमोन मैया सेस जाजोब्बाय गुसु बरफबायदि गोदै ना मैया हरावनो सुना उन्दुखानायसो मानोथो सुबाय थानो हाथाय जामो मोखां जामो बेरामि मिनुखाय बाल फुङाव सिखारबा मैया सिरियाल माखैनो हादि नोंसि नागिर सिबायदो जोंनि रुमाव डाइरेक्ट ओंखारखानोसै दुगैनोसै मोसानायनि सिगां दसे प्रेक्टिस लानो नागिरदों आरोना दायो जोङो ओमफ्राय दा प्रेक्टिस लानानै ओंखारखानोसै प्रग्रामाव थांनो थाखाय जायगाफोरखौ दसे देखाय बे जों थाग्रा न'खौ बेखेवाखैनो दाबो नै ओमफ्राय दा बेखेवफैगोनसो आरो होमबाबो जोंखौ दोननांगौ जाबाय आरो बेयाव जों फैनाय गारि Ding tau kitau tau ada. Dapat tuh lahor nang kan roici. सानसेया माथि Ji मोजां नुखादो. Sendal सोनायनि पारमिसन दङ आंनियाथ' सेन्देला जोंखाबायनायसो. Why? Mas interest? Musalai? Musa asma? Musa.
हालासां जि सकखा बिबो मोसानो सुरमिला मोसानो सकथार बिबो थामाकान मेथाइयो नाम नोंनि नामा खोन्थादो मा नाम हा शान्तिमुनि मा नाम Tangkimuni Najar. थांकिमुनि नोंसोरबो सट बानायनो कमप्लिट फैगोन दे बियो बियो कमप्लिट फैयो फैयो बियो कमप्लिट फैयो बोथोरानो दे आं सोना होगोन नै इसोर दा रिल्स बानायनो नागिरदों माबायाव इन्स्टाग्रामाव कपिल सोलोंग्रोब्रा सोलोंग्रो मेगन आलुजोब्बाय आं नोंसोरखौ आयौ हालालै आं नोंसोरखौ मालायसो बेस्थ' हालासां आंबो जाप्पायसोदो साबा दाङा हरगोनब्रा आङो नोंनो हरगोन वाट्सएपाव होमबालाय बोरै माबायाव सोलोंदोसो मालाय ला मोजां नुदो बिफांनि दालायाव मासो नायदो बिसोरलाय नै लोगोफोर
आगैया जि मोसानो लुगैसोदोंमोन आरोना ओमफ्राय आं बिथिं मोसा होननानै बुंनायखाय मोसाबाय आरो दा ओमफ्राय आंखौबो लाजिया आरोना बेलेगफोर खायसेखौ नाहरबा लाजियो आरो जि मोसाखुमाबाय खनाथिं थानानै लाजिलायबाय दसेनो ओमफ्राय ओमफ्राय नै बिहा आंनि सेन्देलखौ गाननानै जा हिन्जावनि स्टाइल माबा मुभि देखायगासिनो आरोना हिन्जाव जानो आसा थानाय होननानै बुंजादों आं बेनिखायनो नै दा सानैबो गानलायबाय एबार सानैबो फटक लालायसिगोनलाय एबार जि जाथि मानसिफोरानो सेटखादांलै जानो लांजागौमोन नै दा लोगोफोरजों फेस्टिभेलाव मा फानदों नायफैदोंमोन आरो नै खिराफोरखौ जा मोजां नुदोंमोन ओमफ्राय दामानो जि गोसा आरो बायनोनो सोंनोनो हादावा बोरैबा मोनसेखा दामानो जि मोजां नुदोंमोन आं खिराफोरखौलाय जि मोजां खोलाय भिडिअ लाहरनि आं फाग्लि फिदा सानसेयाव मोनसे सोलायोमोन होनबा गाननानै सानफ्रोमबो ना समयाबान फैबाय थागोन मैं तो पागल हो गया है लोगोफोर प्रग्रामनिफ्राय फैनानै दायो जोङो फ्रेश जानानै दा गारि गाखोफिनसै आरो थांसै रेडि जालायबाय न'आवहा फुङाव सहैगोन आं 4:00 पेकिं खालामजोब्बाय गासिबो पेकिं जाबाय चार्ज बेसेबां जाखो आंनि 100 जाबायानो मा जालायखो बिया सासे नै आखायानो बौजाबाय नुवाखै थै गनायखैथिङो थै गबाय बिहा आयु लाय नुदो नै देलाय थै गबाय बिनिया थै माल सोजोब्बाय नै सायाव आंनि आइया सिङावहा जाबाय रेडि जाबाय लोगोफोर दा न'आव थांलायनि बारि थांलायनोसै न'आव थांफिननो रेडि जालायबाय लोगोफोर खैथायाव मोनगोन नोंहाबो थांनायनि भिडिअ मा नाम बिनिया ब्लगा दोंमारना गैया खिथालाय साबसक्राइब खालामजानाय नङा बिदिबा के मोननै मालायसो मालिकाबो सिखार मारसो न'आव थांसै होनना बुंदो लोगोफोर न'आव थांसै मोसाखांबाय थांसै न' मा जायगा दं लानो बाय लोगोफोर गोसोखांखा सोरहा मा दं